कक्लाबारि ब्लक इउपिपिएलआ अनसाय बिथांखिनि चेक रानदों। दिनै बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय राबांगुरि बिसिडिसिनि मावख'आव कक्लाबारि ब्लक इउपिपिएल हानजाया अनसाय बिथांखिनि चेक राननानै होयो। गरिब थाखोनि नखरफोरनो थांनाय समफोरनिफ्रायनो बिटिआर सोरखारा गुबुन गुबुन आयदायाव गुबुन गुबुन बिथांखिफोरनि जोहै राङारि हेफाजाबनि मुङाव राङारि अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनैबो कक्लाबारि ब्लक इउपिपिएलआ अनसाय बिथांखिनि गरिब थाखोनि नखरफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियावनो बाहागो लाफैयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कसारी, नेहाथारि ए बिपुल बसुमतारी, नेहाथारि अ मन्टु गोरा बर' आरो इउपिपिएल दोलोनिनो गोबां गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरिफोर आरो चेक मोनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। दिनै मांग्रां प्रमद बर' बिथांनि अननायजों बिटिसिनि मोन 40था समस्तियावबो जि अनसाय बिथांखि होननाय जि स्किम, बे स्किमनि गेजेरजों मोननाय जिखिनि चेक, बे चेकखौ आं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए जानानै दिनै नैबे राबां बिटिसिनि मावख'आव गासै 202 बेनिफिसारि बिथांमोननो जों दिनै राननानै होदो आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथां प्रमद बर' बिथांनि जिखिनि गावनि खोथा होनाय, बे खोथा होनाय लेखायै जोंनि ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां जानो गैयै नखरफोरनि जिखिनि अनसुंथाइ महरै साफायाव 5,000 रां जि अनसाय बिथांखि होनाय, बे बिथांखिखौ बोसोरफ्रोमबो जों कन्टिनिउ बोसोरथामनि थाखाय राननो मोननाया थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव जादों होननानै आं सानो। आरो नैबे बुब्लियाव मोनगिरि बिथांमोननि बा रायजो राजा बिथांमोननिबो एसेबाबो हेफाजाब जागोन होननानै आं सानो। मानो होनबाथाय जोंनि ओनसोलनि गोबां नखरफोरानो फर्म फिलआपनिफ्राय, बेमार आजारनिफ्राय, फैबाय थानाय फुजा फाथालफोरनि थाखाय बा जोंनि जिखिनि गावनि आथिङाव गसंनायनि जिखिनि लाहार फाहार, बे लाहार फाहारखौ जोंनि गोबां समाजारि सुबुंफोरा खम बिबांनि गावनो लानानै फैनो हायो। ओंखायनो सरकारनिफ्राय जिखिनि आसनि होनाय, बे आसनिनि गेजेरजों बिथांमोना निस्सय एसेबाबो हेफाजाब जादों होननानै आं सानो आरो। सरासनस्रायै जाय बिथांमोननि नखरा लोरबां, दुखिया नखर, बैफोरबायदि नखरफोरनो सरासनस्रायै नैबे अनसाय बिथांखिखौ होयो। जाय नखरफोराव सरासनस्रायै लोरबांजों लोगोसे माखासे मानि फालांगियारिफोरजों खाथि सोमोन्दो थानाय बा दुखिया नखर, फालांगि जुदिबो खालामा बिथांनि नखरा, बा बै नखराव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोर दं, जायनोखि बिथांमोननि फरायनाय फर्म फिलआपनि बायदिसिना साइकेल बा बायदिसिना एग्जाम फिस होनो हायै, बेफोरबायदि नखरफोरनि थाखाय नैबे अनसाय बिथांखिखौ होनाय जादों। थोंजोङै जुदि बुङोबा दुखिया नखर, बैफोरबायदि नखरफोरनो नैबे अनसाय बिथांखि आसनिखौ होनाय जादों। बाहायनायाथ' थोंजोङै गाइडलाइन गैयाबाबो, जाहाथे आरो गेदेर मोनसे फैसा नङा, जिहेतु 5,000 रांल', बे 5,000 रांजों बिथांमोननि नखर सालायनायाव एसेबाबो हेफाजाब होगोन होननानै आं सानो। आरो बिथांमोननि बाहायनाया बिथांमोननि सायाव आं आसा थेवब्लाबो जों आसा खालामो जे नैबे 5,000जों एसेबां गेदेर फैसा नङाबाबो जाहाथे बिथांमोननि नखरखौ दैदेनलांनायाव एसे एनै बेफार फालांगि होनायाव एसेबाबो जाहाथे सुबिदा जायो। मैगं दखान, ना दखान, फिथा दखान, बैफोरबायदियाव जाहाथे बिथांमोना एसेबाबो सुबिदा मोनो, बिनि थाखाय नैबे बिथांखिखौ होनाय जादों आरो। बियो स्वाभाबिक। मानो होनोबाथाय आंनि समस्तियाव खमानो 80,000निख्रुइबो भटार दं आरो बे 80,000 भटारनि भितराव 50,000यानो फ्राय दुखिया नखरनि सुबुं। दा बे 50,000नि गेजेराव जों अनसाय बिथांखिखौ जिहेतु देग्लाय बोसोराव 202ल' जों मोनदों। बोसोरफ्रोमबो 200-200ल' जिहेतु मोनो। दा मोननायानो जुदि 202ल' जों मोनदोंबा, बे 50,000 सुबुंखौ खेबसेनो जों बयनोबो होजोबनाया स्वाभाबिक नंखाया। आरो बेखौ आं रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, जाहाथे बिथांमोना बुजि मोनो मोनफ्रोमबो सरकारनि आसनि जेसेबांखिनि बिथांखिफोर दं, बे बिथांखिफोरा रायजो राजाफोरनिफ्राय थोजासे जानांगौमोनबाबो
गोबां जायगाफोराव जों थोजासे होनो हायाखै आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जों मोनसे नङा मोनसे दिनै अनसाय बिथांखिनि बाथ्रा बुंदो गाबोन समनिया गियाननि सोराङा फैगोन बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000नि बाथ्राया फैगोन पिक मिशन डायरि मिशननि बाथ्राया फैगोन बैफोरबायदि आसनिनि गेजेरजों मोननै सुबुंफोरखौबो जों जाहाथे सरजाबनानै लानानै जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि रायजो जानाय साफ्रोमबो जनगोष्ठीनि सुबुंफोरखौ लोरबां न'खरफोरखौ जों जाहाथे हेफाजाब होलांनो हायो बेखौ जों आसा खालामबाय दं आरो नाजाबाय दं आं सानो इयुन समाव बैफोरबायदि न'खरफोरखौ जों मोजाङै मोजां सरकारनि जानानै सिबिलांनो हागोन गोजोन्थों गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन